Bosankan sanungan sonan dah kalamku ngelalai garlai sona rupa berdoman pun gaya nani mohon sajai koplai Befari nongeng apa denganku sonan bersama ni osan sunai denganku naga angbenanku wantin keruser kong bitina habai kagen denganku naga angbenanku wantin keruser kong bitina habai kagen Hello, आफै गुनाउँदैछ कोरियोग्राफर विश्वजित डान्स एकाडेमीले कोरियोग्राफर लोगोसे बिथांनि मोसाफोर विश्वजित प्लिज कम हियर नोंथांनिसिम आंनि स्पेशल गिफ्ट 5,000 रां ओके एसे बुंना ला गावनि सोमोन्दै माब्लानिफ्राय डिरेक्टर जानाय निजेबो मोसानो सिगां बिनि उनावनो कोरियोग्राफर जादों नङा होमबा ओमफ्राय बिनि उनाव मा थांखि सब बुंना ला गामि एड्रेस सब Mengenai di mana? Kemudian apa? Masa orang itu sebulai. Masa kena kau.
मोसाबावनांगोना मोसाबावनाङा खेबसे आरो गाख्रबाव दासो फैदो एसे अके थेंक इउ स' माच बयनिसिमबो एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय दिनै आं बिसिम मोनफैदों बे आं हारसिं मावनानै बेहालागै आं मोनफैनो हायाखै आंनि उनाव गोबां मानसिनि सापर्ट दं बिनि थाखायसो आं दिनै नैबे गोजौआव दं बयबो एसे एसे सिनायखोमोन आंखौ मोजाङै सिनायजोबाबाबो आं एरियानिखा नालाय दाखालि बावैसो बेफारि नायबायना बयबो बेफारि थाजिम आदा थाजिमनि मेथाइखौ नायना नायाखै दासो आं मोसानाया नैबेखौ बेफारियाव करिय' खालामदोंमोन नोंथांमोना बहुद अनसायदों बे भिडिअखौ मोजां भिउ फैदों आरो आङो बेनिफ्राय एसे सिनायजादों बिनि उनाव आं दासो मोसाखांनाया आइ एम सरिलै डार्लिं नायदोंना बयबो नैबे मोनसे नैबे आरो थाजिमनो आरो मोनसे माथा गरम नायदोंना नायाखै माथा गरमखौ ट्रेनाव दंना स' थेंक इउ स' माच बयबो एसेबां अननाय होनायनि थाखाय आंनि मुङा बयबो मिथिजोबा बेवहाय आंनि मुङा बिश्वजित बसुमतारी आं राजाबिलनि रुपहि सोनाबहा राजाबिल बेनि आंनि थांखिया जाबाय सासे टिचार सासे करिय'ग्राफार सासे डाइरेक्टर जानो आं नाजागासिनो दं आंबो उन्दैसो नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था अननाय होलांबाय था आंबो सानसे जोंनि बर' हारिखौ सिनायजाहोनो नाजागोन बेखिनियानो आंहा बांद्राय बुंनायनि एक्सपिरियेन्सबो गैया रायजोफोर स' थेंक इउ खेबसे बयबो जय आफा गणेशनि जय आफा गणेशनि जय आफा गणेशनि थेंक इउ स' माच थेंक इउ नै दा बान्थानि बेला नै जाबाय आंनिफ्राय 5,000 रां स्पेसियेल नोंनि थाखाय नोंनि बेकग्राउन्डआव मोसाग्राफोर होनो हादों गय खानसे खानसे जानो हागोन नै बिश्वजित गयारि बिश्वजित गयारि पिडब्लिउडि साख्रियावला सालबारियाव मावो पिडब्लिउडि अफिसाव फालसिगुरि होनो बिथाङाबो जौसे रां माथा आरो नोंथांनि जे हौवासाफोर दं बे जे लुज गानो बेखौ इनसार्ट खालामनो नांगोन ओमफ्राय आं एसे थाखाय बेल बायना हरगोन नङाबा एसे लरग' नुयोना